सिभिलेसनि बिसिङाव दिनै हाजामारा आदिमलाबो खबजाक जों बोसोरखां 16 तारिख सिनि एसेम्बलि इलेक्सनाव रेकप्रेयावै अभागे जों दूर तो दूर दिनै जों केम्पिं खालायलायखा जों नुखा दिनै आलायदा खालायो आरो जों जत TWF YTF तिप्रा मथा अभागे खबै दिनै बेलाखे तंथलायजाक तामानि हिंके सिनि बोसोरखां सिनि महाराजानि जे तैफांबाय जे अबाहाकेयै गेटा ट्रिबुनेल मानानो नाहारै अबाके हिमबाय मुं अ पान्डा दिनै जों मानखा जों नगरमुरा हाबै जों साइमानखा खुब पजिटिभ न angkai tabu bo u area bo ba opara rogo kaisa kuisu yak unggo onyo party rogo onyo bodol rogo thangmani amahai rogo kumar rogo nang borok no tamo message kanyam एनमे तो ताबसु जरा सिनि मकलनि बुसखांनो तो सोंनु याखो हाइपानो तङै माना कासे कुइसु बं थानि अबनो जों आवेदन तंनाय तागलाय सारा त्रिपुरानि बरक जतनो परिवर्तन नायो दिनै महाराजानि नेतृत्वे अबाके जों गेरता त्रिपुरानि मानानि बागै जत बुरा बुरसुक सिखला सिखलि कर्मचारी हयजे सुरु खालाय बेकार जुबक बिजनेसमेन बेबाग न अबाके दिनै आन्द्र समारि बुदुइ महाराजानि जे नेतृत्वे गेरता मानानि बागैसे अबाके बुद लायनानि बुमान सुलायजोंखाय बरं नबो अबाके न ताकलाय लास्ट फाइट जे अबाहाया 2023 नि समारियाव सिनि महाराजानो बुद नायनो बागै बं थानि आवेदन angkai o naroni tisa mugri bisiwo busu butar strok tongna सिनर 1048 बुटार दङ सिनिमो 150 सिनिमो बुट सेन्टार अबनि बिसिङाव जों दाबो जरा 90% तो सिनि कनफार्म न अबनि साइपानो जों बिसिमानाय अबाके सिनि आशा बिसास दङ अबाके जों जे सिनि लुकुरंनि बुखुंनि जे हावाव जों अबाके बुजियोमोन दिनैनि दूर to दूर program abo naroni bisiwo simita khlayo na oni bisiwo buta khlayo दिनै द जों सुरसिनि तिसा मुग्रै एलसी भिलेजनि बिसिङाव जों दिनै खालायजाबाय laki hambai ke sini mungkin seri Anu Sukumar Debruma, Desa Munisir. hambai